माने ट्राइबेल बेल्टखौ सिफाय जाबाय बिनि बेरेखा नोंनि बे सेनाफ्रा मानो सिरि थाखो मानो जे बं सिगोथा मावदिया मानो थोनहरदिया थुला सावदो नामा मरदिया नोंसिनि बे आनसलिक कमिटिनि नेताफ्रा बहा एग्रिमेन्ट दं दालाय बे सक्तिया बहा थांखो मानो बाहायदिया बे दिलीप सयखिया जे एथ' गाज्रि खोथा बुंबाय बर' जाथिनि बेरेखायै थि सिडुल प्रेस मिट होदो बयबो मानो बुंहरदिया नोंनि माबाया बहा थांखो नोंनि जाथि सेन्टिमेन्टआ जाथि सेवा खालामनाय माने जातीय आफाद होननाय माहारियारि आफाद बे आफादनि स्पिरिटआ बहा थांखो दिपेन बर' रायजोफोरखौ खुलुमहरनाय थाबाय रायजोफोर बावैसो सिगां जोंनि दरं आरो उदालगुरिनि एमपि दिलीप सयखिया जायखौ इउपिपिएलआ गावसोरनिबो केन्डिडेट होननानै बिजेपिनि केन्डिडेटखौनो दोले बोले देरहानो थाखाय माने बासिदोंमोन सायख'दोंमोन आरो लोगोसे जोंनि हारिनि सिनस्रि आफाद दिपेन बर' बिथाङाबो बिटिआर एकर्ड मावफुंनांगौ होनलायनानै दिलीप सयखियाखौ देरहाथारनांगौ होननानै बियो एर'प्लेन गाखोलायनानै केम्पेन खालामदोंमोन आरो दिलीप सयखियाखौ बिजेपिनि केन्डिडेट हिसाबै दरं आरो उदालगुरि बियाबनिफ्राय एमपि दैथायहरनो हादोंमोन दिनै बे माने एमपिआनो खिन्थु दिनै गोब्राब गिथाव बाथाव खोथा नै दाखालि साननैसोनि गेजेराव बुंनो हाबाय बे दिलीप सयखिया बुंदों मा जे बिटिसि 6 सिडुल आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लक बे मोनसे समावनो मोननै माने कन्स्टिटिउसननि बिसया थानो मोना होनना बुंदों दा बेखौ बिजेपिआ गोथौयै सावरायगोन आरो बिनि सायाव सावरायनानै बेबस्था लागोन माने बिसोरनिया बुंनाय रावा जादों जे बिटिसि 6 सिडुला थानो मोना एबा ट्राइबेल बेल्ट ब्लक बे थानो मोना बे बाथ्राखौ दिलीप सयखिया रोखायै बुंनाय जादों दा बे बुंनाय रावा अकल इलेक्सन केम्पेइनल' जों साननानै लानो नाङा बे बुंनाय रावा जायनोखि अनाथ ट्राइबेलफोर बिसोरखौबो थुलुंगा होनाय जादों अनाथ ट्राइबेलफ्रा ओरैनोबाबो बिटिसिखौ सिफायनांगौ होनना बुंगासिनो दं आरो अनाथ ट्राइबेलफ्रा माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनैनि माखासे खुद्रिनाय बे दंखायो बेनिखायनो बे अनाथ ट्राइबेलफोरखौ थुलुंगा होनाय जादों आरो लोगोसे जे बिथाङा बुंबावदों जे बिटिसि 6 सिडुल आरो अकल बिटिसिल' नङा बे कार्बि आंलं डिमा हासाव बे 6 सिडुल एरियाफ्राव मानो अनाथ ट्राइबेलफ्रा हा बायनो मोना मोननांगौ बे बाथ्राखौ दिलीप सयखिया बुंदों आरो लोगोसे बिथाङा रेफारेन्स बावदों जे दिनै बर'फ्रा गुवाहाटियाव हा बायहैयो डिब्रुगड़आव थांना हा बायहैयो डिब्रुगड़नि मानसिफ्रा गुवाहाटियाव हा बायहैयो अब्ला दिनै माने बिटिसिआव नन ट्राइबेलफ्रा मानो हा मोना बे बाथ्राखौ दिलीप सयखिया रोखा रोखा बुंदों दा बे बुंनाय रावा बेखौनो बुंनाय जादों जे दिनै माने बिटिसि 6 सिडुला थानो मोना बे बाथ्राखौ बुंनाय जादों माने बिटिसि 6 सिडुलाव माने नन ट्राइबेलफ्रा जे हा बायनो मोना बे प्रभिजना थानो मोना दा बेनिखायनो बे बिटिसि 6 सिडुलखौ सिफायनांगौ बे बाथ्राखौ बे बुंनाय जादों दा बेनो बाथ्राया जे गुवाहाटियाव हा बायनायाथ' जेनेरेल एरिया बे गुवाहाटिया डिब्रुगड़आ जेनेरेल एरिया बेयाव बयबो हा बायनो हायो बर'फ्रा बायनो हायो बा गुबुन गुबुन ट्राइबेल नन ट्राइबेलफ्रा बायनो हायो बेथ' बयबो बायखागोन बेनि थाखायथ' बेहाय रेस्ट्रिक्सन बेयाव जेबो गैया खिन्थु मोनसे बाथ्रा बेनो बेखौ सानना नायनांगौ जे गुवाहाटियावबो माखासे ट्राइबेल बेल्ट ब्लक जोंहा दङ आरोखि बे ट्राइबेल बेल्ट ब्लक गोनां जायगायाव खिन्थु अनाथ ट्राइबेलफ्रा नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा हा बायनो मोना बेबो थिग गुवाहाटियाव जे हा बायनो मोनो गुबुनफ्रा बेबो नङा खिन्थु दा दिनै गुवाहाटियाव जोंहा गोबां हा दंमोन ट्राइबेल बेल्ट ब्लक आन्दाराव दा नों नायदो नैबे माबायाव आरोखि जे बेलथला मौजा बिनि आन्दाराव गुवाहाटि सार्कोल आन्दार आरोखि ओमफ्राय रामचरणी मौजा अफ पलासगुरि सार्कोल ग्रेटार गुवाहाटि एन्ड अल्स' साम एरियास अफ सनापुर सार्कोल एन्ड पलासबारि सार्कोल फलिं आन्दार ग्रेटार गुवाहाटि दा बे गासिबो ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियामोन बेयाव 1,72,000 बांसिन बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हामोन बे दा दिनै बे हाखौ गासिबो दिनै 1969आव आसाम गभर्नमेन्टआ माने दिसपुर बानायनांगौ राजधानि बानायनांगौ बेखौ रिजार्भ खालामनानै दिनै बे जायगायाव ट्राइबेलफोरनि हाखौ सेयानो लादों आरो लोगोसे बे जायगानि माने थागिबि फिसा ट्राइबेलफोरखौ गासिबो बेसिकेलि बर'फोरखौ
जे मेरापानियाव माने नागालेण्ड बर्डाराव मोनसे हिउमेन वाल बानायना दोनदों जाहाथे माने नागाफोरा माबायोब्ला हाइ क्रस खालामबा बर'फोरजों दाङा बुङा जायो बुलायलायो बुथारलायो बेबायदि दा मेरापानियाव जायनाखि बर'फोर दङ बे गासिबो बे दिपनिफ्राय जानाय बर'फोर दा गथे गुवाहाटियावबो हा बायनो मोनो होननाय बाथ्राबो ट्राइबेल बेल्टआव बायनो मोना खिन्थु दिनै ट्राइबेल बेल्टखौ रिजार्भ खालामहोबाय दा दिनै बर'फ्रा बे जायगानि मानसिया आलाय सिलाय जाजोब्बाय दा दिनै बे माबानि दिलीप सैखियानि बाथ्राया जे ट्राइबेल बेल्टखौ सिफाय नागिरनाय बेजों बर'खौ आलाय सिलाय खालामनांनाय बे जादों आरो बेजों लोगोसे जोंहा माने माबायाव दंबाय जोंहा बिजनियाव माबा जादों बियो 11,253 बिगास 2 काटास लेन्ड बे ट्राइबेल बेल्टआव हामोन बे बिजनिफोराव दा बे बिजनिफोराव बे हाखौ माने बै समनि पूर्व माने पाकिस्ताननि हिन्दु माने माबाफोर मा होनो हिन्दु बेंगलि रिफिउजिफोर बिसोर बेखौ बे जायगायाव दोनहैदों दा 11,000 माने बे 200 माने 53 हा बे बिघा हायाव खमथि साधारन बिघा बे दा दिनै बे जायगानि नामखौनो बिष्णुपुर मेदि नामाव बिष्णुपुर कल'नि नाम दोननाय जाबाय दा मानो ट्राइबेल बेल्टखौ मानो मावो मानो सिफायखो बेथ' गिदिर बाथ्रा दा बेखायनो जों दिनै बे जायनाखि दिलीप सैखिया बुंदों बे मोननै माने कन्स्टिटिउसननि प्रभिजन थानो मोना होननाय दिनै बिटिसि सिडिउलखौ बिथाङा सिफायना होनाय जादों आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक जोंनि बिखा बियो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ बेखौ दिनै सिफाय होनाय जादों बिनि बे बाथ्राखौ जों बिराद गोथौ रावजों जोङो स्ट्रंलि जों बिथांखौ कन्डेम खालामो निन्दा खालामो आरो बिथांखौ जोङो माने साबधान होयो जाहाथे बिदि एन्टि ट्राइबेल एन्टि बर' जाहाथे खामानि मावा जों साबधान होयो बिथाङा बर'नि भट लानानै बर'नि भटजों बिथाङा देरहानानै दिनै बर'नि बेरेखा मावनो थाखाय जे पार्लियामेन्टआव थांबाय बेखौ जों खुनुदिन सैज्य खालामनाया बिथांखौ जोङो निन्दा खालामो गोथौयैनो आरो बिथांखौ जों साबधान होयो दा दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकआ मा दिनै आं दा गुवाहाटियाव जे बेल्ट ब्लक एरियाखौ रिजार्भ खालामहोबाय बिनि बादैबो जोंहा सारा आसामावनो ट्राइबेल बेल्ट ब्लक दानानै ट्राइबेल बेल्टखौ निरापत्ता होनो होननानै दिनै बे ब्रिटिश सरकारा बै समावनो 1986आवनो जोंनो मोनसे आयेन खालामना गालांखादों आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट बे आयेनजों जोंनि हाखौ ट्राइबेल हाखौ जाहाथे प्रटेक्सन होयो बे प्रटेक्सन बेबस्था खालामनाय जादों दा बे आयेनजों प्रटेक्सन जायनि उनाव आरोबाव सेपारेटलि बे आयेनखौनो एमेन्डमेन्ट खालामनानै गभर्नमेन्टआ बर'लें समाव 1947आव बे आयेनखौनो आरोबाव माने एमेन्डमेन्ट खालामनानै चेप्टार 10 दाना होनाय जादों आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट 1986 एस एमेन्डेड इन 1947 चेप्टार 10 दाना होनाय जादों दा बे आयेन बादियै खुनु नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया ट्राइबेल बेल्टआव हाबना जि समनिफ्राय दानाय जादों दा ट्राइबेल बेल्टखौ प्रथम दाजेनदों 1947 नि 5 डिसेम्बर बे 5 डिसेम्बराव दानाय समाव जायनाखि माबा जाबाय मानसिफोर थाखाबाय बिसोर थानो मोनो बिनि उनाव खिन्थु 60 मानसि बे जायगायाव थानो मोना आरो बिदिनि उनावबो दादों ट्राइबेल बेल्टखौ 86 दादों दा बे सम जेराव दादों बे समनिफ्राय थानो मोना दा दिनै बे जोंनि बेल्ट ब्लकनि जायनाखि हानि आयेन बे हानि आयेना जोंनि बिखा बे जोंनि निरापत्तानि बे मोनसे जोंनि आयेन बे जोंनि मा होनो रक्षा कवच बे जोंनि दा दिनै बेजोंसो जों दिनै निरापत्ता मोनदों आरो बे आयेना जुदि थायामोनब्ला दिनै बर'फ्रा आलाय सिलाय जागौमोन जोंनि हाखौ जानला मोनला मानसिफ्रा फैनानै लाफैगौमोन जानला मोनला मानसिफोर लानानै बे हायाव गोबां माने इन्डास्ट्रि माबा माबि खुलिफैगौमोन गुबुनफ्रा लोब बांगौमोन दा बे आयेन थानायनि थाखायसो जों दिनै निरापत्ता मोनदों दा गथिखे दिनै बे आयेनखौ सिफाय नागिरनायनि खुनु जुक्ति गैया जों बेखौ निन्दा खालामो आरो बिथाङा दिनै बे आयेनखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननासो बुंनांगौ चेप्टार 10खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जेसेबां इलिगेल मानसि दा माने ट्राइबेल बेल्टआव हाबनानै दं होखारजोबनांगौ दा बे जिनिसा मा जोङो अकल माबा मोनसे पार्टिकुलार जाथिखौल' बुङाखै बेयाव सोरबा पार्टिकुलार जाथि बेखौ होखारनांगौ जों बुङाखै बेयाव गोबां जाथिफोर दं जायफ्रा थानो मोना बेयाव मुसलमानखौनो होन असमियाखौनो होन बुं गुबुन जाथिफोर दं नन ट्राइबेल नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि बेंगलिफोर सोरबा गुबुन जाथिफोर जायफ्रा थानो मोना बिसोरनि बाथ्राखौसो बुंदों जायफ्रा थानो मोना बिसोर होखारजोबनांगौ बेयाव पार्टिकुलार अबेबा मोनसे जाथिखौ टारगेट खालामनानै बेल्ट ब्लकनिफ्राय होखारनांगौ होननानै जों बुङाखै दा दिनै बेखौ होखारगोन बेसेबां बेल्ट ब्लकआव दं बेखौ जों क्लियार खालामगोन दिनै जों मिथिनायाव बेल्ट ब्लक एरिया माने बिटिसिआव दिनै बेयाव माने 3.5 लाखनिबो बांसिन
बर'नि हा दिनै पाट्टा हा बेखौ दिनै एनक्ल'ज जानानै दं दिनै बेखौ उदां खालामाखै दा बेखौ उदां खालामनो नागिरै दिनै बेल ब्लकखौ सिफायनो नागिरदों सिगाङाव होखारगोन ना जेसेबां बेल ब्लकआव इलिगेल हाबनांगौ होखारगोन दा दिनै जोंहा आयेनबो दंखायो नैबे लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट बे 1886 बे आयेनबो दंखायो आरो लोगोसे जोंहा नै बावैसो माने 2019 आव मोनसे हाइकर्टआ मोनसे अर्डार हरदों जेसेबां इलिगेल माने एनक्ल'ज जादों ट्राइबेल बेल ब्लकआव बेखौ माने लेटार एन्ड स्पिरिट मावफुंनांगौ आरो बेल ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल दं बेखौ होखारजोबनानै ट्राइबेल माने लेन्ड शुड बी रेस्टर्ड टु ट्राइबेल पिपल बे बाथ्राखौ रोखा रोखा लिरना होदों दिनै बेफोरखौ मावफुंनांगौ मावफुङाखै मानो गुरुत्व होआखै दिनै बेखौ मावफुङाब्लानो ट्राइबेलनि जायनाखि अधिकार बेखौ स्क्रेप खालामनांनाय सिफायनांनाय बेथ' ट्राइबेलखौ धंस खालामनांनायसो बे ट्राइबेलखौ बुथारनांनाय बेसो जादों दा दिनै आसामाव गुबुन जायगायाव दिनै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गोबां माने एनक्ल'ज खालामदों होननानै गभर्नमेन्ट लेन्डनिफ्राय ओंखारगासिनो दङ फरेस्ट लेन्डनिफ्राय ओंखारगासिनो दङ जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया होखार खिन्थु बेबो पार्टिकुलार माबा मोनसे जाथिखौ टारगेट खालामनो होखारनायनि बाथ्रा जानो नाङा दा दिनै जोंनावथ' हाजार बिगा हा दं दिनै बे हाग्रा ओनसोलाव बिराद एनक्ल'जमेन्ट जाबाय ओरै संकसनिफ्राय एखेबारे हजों एनके डिभिजनसिम नर्थ कामरुप डिभिजन फरेस्ट बे एरिया हाबजोब्बाय लोब बे झारखन्डनिफ्राय फैनाय बिहार बेंगलनिफ्राय फैनाय हाबफैजोब्बाय दिनै बेखौ मा नायसनदिया बेखौ मा दिनै होखारदिया दिनै बेल ब्लकआव गोबां मानसि हाबनानै दं गभर्नमेन्ट हाफ्राव दिनै नान ट्राइबेलफ्रा हाबनानै दं बेखौबो होखारदिया दिनै बेखौ होखाराखिसै दिनै बेखौ होखारायोबालाय दिनै जोंनि बे गभर्नमेन्ट कासायाव ट्राइबेल बेल ब्लक एरियायावबो दिनै जायफ्रा माने नान ट्राइबेलफोर थानो मोना जायफ्रा माने खुनु हा मोना दिनै बिसोरनो बिटिसि सरकारा हा पाट्टा होनानै हा एलटमेन्ट होनानै दुगा माने बुंगासिनो दं जे जों माने हा होबाय होननानै दा दिनै बेनो दा जों दाबि खालामो जे बेल ब्लकआव जेसेबां इलिगेल हाबना दं होखारगोन गासिबो हाग्रा ओनसोलाव जेसेबां हाबना होखारगोन दा बिनि उनाव नों बेल ब्लक सिफायनो ना मानो उनाव नों बुंना हो जे नोङो बेल ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल दं होखारजोब्बाय बेल ब्लकआव रावबो माने माबा गैलिया इनक्ल'जार्स गैलिया दा गथिखे बे बेल ब्लकखौ दा नांलिया नोंसोर बुं नोंसोरो साहस दंब्ला बुंफै दा जों क्लियार खालामना हो दा बेखौथ' बुङाखिसै दिनै दा डाइरेक्ट बेल ब्लकनि सिफायनायनि बाथ्रा बुंबाय माने बर'फोरनो जे बे रोखोम अधिकार थानो नाङा बेखौसो बुंनाय जादों आरो जों 6 सिडुलनि बाथ्रा दिनै 6 सिडुलनि बाथ्राखौथ' नोंसोर दिनै मोनफा दिनै सिफायगासिनो दं दिनै जों जे एथ' खस्थ' खालामनानै मोन्दों 6 सिडुल बिटिसि ओरैनोथ' मोनाखै बेखौ बिजेपि गभर्नमेन्टआ जे ओरैनो होफैदों रावबो ओरै होफैयाखै बेयाव हाजार बर' फिसानि जिउ दाननाय दङ बेयाव थैनि माने माबा होनाय दं बेयाव सेक्रिफाइस खालामनाय दङ बेबायदि थैनि सेक्रिफाइस खालामनासो मोननाय बे 6 सिडुला ओरै रावबो ओरै होफैयाखै दा नैबे थैजों सेक्रिफाइस मोननाय बिटिसि दिनै बेखौ स्क्रेप खालामनाय सिफायनो थाखाय दिनै मोनफा दिनै बे जेरै पावारखौ लांगासिनो दं सिफायनांगासिनो दं दिनै मानो बिदि जाखो दा जोंना दिफेन बर'मोनहा दिनै गावसोरनो माने माबानो दिलीप सयखिया बादिनो नोङो भट होनानै देरहानांगौ होननानै एर'प्लेन गाखोलायनानै गिदिंफाबाय देरहाबायबो दिनै नोंसोर देरहा होनाय बे एमपिआ दिनै मानो बर' बेरेखा जानो मोनखो मानो बरेखा बाथ्रा मानो बुंखो दा दिनै थांनाय पार्लामेन्ट सेसनावबो जेब्ला माने जोंना माने जयन्त बसुमतारी एमपि बे बर'नि जेब्ला स्पिच लाखियो पार्लामेन्टआव अब्ला बेखौ बुंहोजोबाखै दिलीप सयखिया बिनि माइक्र'फनखौ दानना होदों होमब्ला बे बेसेबां बर' बिरोधि जोंहाथ' बुंमोनो बर' रावा अलरेडि 8 सिडुल हाबबाय बेखौ 2005आवनो माने माबायाव इन्ट्रडिउस खालामदों 2003नि माबाजों बिटिसि एकर्डजों दा गथिखे बर' भाषा बुंनायाव मानो बिराद एलार्जि जाखो मानो दाय जाखो बेखायनो दिनै बुंनो लुबैदों आङो जे दिफेन बर' नोंसोर जे एमपि सायख'बाय बे एमपि सायख'नाय नेताया बर' बिरोधि बुंगासिनो दं दा दिनै नोंसोरो गावनि जे बर' फिसा केन्डिडेट दंमोन दरं उदालगुरियाव बर' फिसा केन्डिडेट थानायखौ नोंसोरो बेखौ रिजेक्ट खालामबाय नोंसोरो एखे नाङा होननानै इउपिपिएलनि केन्डिडेटखाय बिराद सना फिथर जाबाय जेरै बे माबाया मा होनो दिलीप सयखिया दा बेखौ नोंसोर बासिनानै लाबाय गावनि बर' फिसा नोङो केन्डिडेट एमपि दंमोन बेखौ रिजेक्ट खालामबाय दा अब्ला नों दिनै जे ज' जानाय खोथा बुंदों नोङो ज' जानांगौ होननानै नोंनि ज' जानायनि खोथा बुंनाया मा दाम दं दिनै नों दाखालि थांनाय इलेक्सनाव नोङो इउपिपिएल जानाय बिराद जरदार खाथिबाय नोङो बिपिएफनि बेरेखा बिराद बुंबाय नोङो दिनै माने हारसा जाय माने बर'नि शत्रु बेखौनो गोबानानै लाबाय गावनि असे बिदा फंबायखौनो जोगारबाय अब्ला दिनै नों माबोरै जुक्तिजों नों दिनै बुंनो नागिरो जे ज' जानांगौ
नोंनि ज' जानायनिथ' खुनु मिनिं गैया बेथ' ओरैनो मिनिंलेस बुंनाय बे ओरैनो माने बे माने ज' जानायनि खोथा बुंनानै जे आंबो ज' जानो नाजादोंमोन होनना बुंनो नागिरनाय जादों बे रियेलि बे ज' जानायनि बाथ्रा नोंहा जेबो माने माबा गैया नोंहा मेकानिजम जेबो गैया नोंहा बोरै ज' जानायनि माबा खालामना ज' खालामना दों बोरैहाय बिनि नोंहा मोनसे प्लेन पलिसि नोंहा गैया दा दिनै आं बेखौनो बुंदों डिफेन्स बर'खौबो डिफेन्स बर' आरोबाव बुंबावो जे नोंसोर नोंसिनि बेरेखा सोरबा बुंब्ला नोंसिनि भुलखौ जेब्ला बुंब्ला नोंसोरो बिराद माने ओइखोरो संकसनिफ्राय ओरै सानजा फारसेजों आनसलिक कमिटिया ओरैबायदि ओंखार माने रेस्टलेस नोंसोरो माने काउन्टार खालामो एखे बिराद ज' माने इउटिउबाव फैनानै रिप्लाइ होयो सोरबा फुथुला सावो नोंसोरो सोरखौबा माने जिगाब मुथा होना सावो हुमखि होयो वार्निं होयो डिफेन्स बर' नोंनो सोरखौबा नों बुनोबो थिनहरो सोरबा बुजानाय जाबाय सोरबा अन्थाइ खुजानाय जाबाय नोंसोरजोंनो सोरबा सिगिजाबायबो जे नोंसिनि गोहोआ बहा थांखो डिफेन्स नोंसिनि बे एथ' सक्तिबान नोंसिनि बे आनसलिक कमिटिनि नेताफ्रा बहा एभिडेन्स दं दालाय बे सक्तिया बहा थांखो मानो बाहायदिया बे दिलीप सयखिया जे एथ' गाज्रि खोथा बुंबाय बर' जाथिनि बेरेखायै सिक्स सिडुल बिटिसिखौ सिफाय नागिरबाय माने ट्राइबेल बेल्टफोरखौ सिफाय नागिरबाय बिनि बेरेखा नोंनि बे सेनाफ्रा मानो सिरि थाखो मानो जे बंसि खोथा मावदिया मानो थोनहरदिया फुथुला सावदो होनना बुंहरदिया प्रेस मिट होदो बयबो मानो बुंहरदिया मानो साइलेन्ट थाखो नोंनि माबाया बहा थांखो नोंनि जाथि सेन्टिमेन्टआ जाथि सेबा खालामनाय माने जातीय आफाद होननाय माहारियारि आफाद बे आफादनि स्पिरिटआ बहा थांखो डिफेन्स बर' दा दिनै जोंखौबा सोरखौबा बिराद सिगिज' खालामो दा जों खावलायदों ओंखायनो जे दिनै बे एथ' क्रुसियेल टाइमाव दिनै बिटिसिखौ सिफाय नागिरबाय बे साधारन मोनसे माबा बुंनाय जायाखै ओरै इलेक्सन केम्पेइननिल' राव नङा बे रियेलि बिसोर सिफाय नागिरगासिनो दं दिनै आरो जों नुगासिनो दं बिटिसि पावारखौ मोनफा लांनाय दा दिनै बे खेथ्रआव दिनै जों जुदि साबधान जायाब्ला बे बिटिसिया जोबनोसै रायजोबो आरो बे बिटिसिखौ जोबनायनि मेइन दायनिगिरियानो नैबे बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्ति खालामनानै दिनै आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिखौ सिफायनो थाखाय बिटिसिखौ हस्तक्षेप खालामनाय दिनै बोलो मोन्दों बेखायनो जों दिनै जोंनि बिटिसिखौ लाखिनांगोन आरो जों बिटिसिखौ लाखिनांगौबा बयबो एबार ज' गाबथारनांसिगोन रायजोखौ आरो बयबो बुजिखाबाय मिथिखाबाय जोङो दिनै जोंनि माने बर' हारिनि अस्तित्वखौ जों लाखिनांगौबा ज' जाबा उफाय गैया आरो ज' जानाया सोरजों जानो दालाय ज' जानायनिबो खुनु मेकानिजमबो जों नुवा खुनु अंखबो जों नुवा बेखायनो फैगौ इलेक्सनाव जोङो खावलायदों जे बे जाय जाथिनि बेरेखा जायफ्रा जाथि बेरेखा हाबा मावगासिनो दं दिनै जों बिसोरखौ साफा बयबो माने इलेक्सननिफ्राय होखारजोबनांसिगोन रायजोखौ बे दायथ'खौ जों लानांसिगोन आरो बिसोरो होखारागौ माने जोंहा मुक्ति गैया आं बे बाथ्राखौनो बयबो रायजो राजाखौ गुरैनो आं खावलायहरनाय जाबाय।